थांदो थां फोरोंफिननानैसै बिथांखौ गांसे आर'नाइ रेबसननि मामोनथि जों बरायनो थाखाय गुरै खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लानो हानाय बिटिआरनिनो मुश्री रन्जित बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइ रेबसननि मामोनथिजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दहाय एसे सिगाङावसो जोंनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होनाय